खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय बे समाव बिटिसिनि बारग' चिफ थामहिनबा बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया दिपेन बर'खौ लानानै माखासे बाथ्रा बुंथिदों। बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव दिपेन बर'नि बिफावखौ लानानै गोनो गोथो सोमजिदों, जेराव गोबां समफोरावनो दिपेन बर'आ एबसुआव थानानै राजखान्थिनि खोथा बुंबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेखौनो लानानै हाग्रामा महिलारिया माखासे बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंदों दि सासे माहारि आफादनि जानानै बिथाङा बोरै बेबादि बुंनो हाबोखो। बे बिथिंखौ लानानै हाग्रामाया आरोबाव बुंबावदों दि थारैनो बिथाङा एबसुनि दैदेनगिरि महरै बुंदोंना इउपिपिएलनि थान्दै महरै। एबसु आरो इउपिपिएलनि गेजेराव खाथि सोमोन्दो नायनानै एबसु मावख'नि सिङाव थानाय इउपिपिएलनि मावख'जों दिपेन बर'खौ एबसुनि आफादगिरि महरै गावनि गोहोआव इउपिपिएलनि जानानै फोसावदिंनायनिफ्राय गोजानाव थानो खोथाबो बुङो। बिथाङा बेखौबो खोथा होदोंमोन दि बिपिएफआव गोहोआव फैनायनि उनाव भटार दि भटारनि जेंनाखौ आयेनारि हेफाजाबजों सुस्रांगोन। बेनि गेजेरावनो चिरांनि 18थि मानास सेरफां बियाबाव फोसावदिंनाया दासान्दि सोलिगासिनो। बिपिएफ दोलोनि बिजाथि जांगिला हाज'वारिनि मददाव मोनसे फोसावदिं मेलाव बिथाङा बाहागो लाफैनानै बेफोर बाथ्राखौ फोरमायथिदों। फेसबुकखौ दा बन्द' खालाम। समबाराव नेपालनि राजथावनि काठमान्डुआव बे स्ल'गानजों सोमावग्लुंदों। साननैसो सिगां नेपाल सोरखारा हादोराव फेसबुकजों लोगोसे गोबां ससियेल मिडिया प्लेटफर्मफोरखौ बन्द' खालामदोंमोन। सोरखारनि बेबादि बन्द' खालामनाय थिरांथानि बेरेखा रोजा रोजा सोमावसारगिरिफ्रा राजथावनि नोगोरमानि लामायाव ओंखारबोदोंमोन आरो माखासे स्ल'गानजों बिथांमोना गोमखांहोदोंमोन। सोमावसारगिरिफोरखौ दबथायनो थाखाय रौनियाफोरबो थिसननाय जादोंमोन। बबेखानि बे हेंथा हानजा सुरनाया थाथ'वाखैमोन। फुंबिलि समाव ससियेल मिडियायाव होबथानायनि बेरेखायै मोनसे हेंथा दिन्थिफुंनायखौ नुनो मोननाय जादों। रौनिया हानजाया बेरिकेडजों सोमावसारगिरिफोरखौ होबथानो थाखाय नाजादों। सोमावसारगिरिफ्रा रागा जोंदों आरो सोमावसारगिरिफ्रा दालाइ, अन्थाइ आरो दैनि बथलफोरजों खुबैदोंमोन। सोरखार बेरेखा स्ल'गान होदोंमोन। पुलिस आरो रौनिया हानजाया सोमावसारगिरिफोरनि सायाव गुलिबो गावदोंमोन आरो थासारिखौ सामलायनो थाखाय माखासे मोदै गग्रा गेसबो बाहायदोंमोन। बे दाङाबाजियाव सासे सोमावसारगिरिया जिउबो गोमादोंमोन। थामथि खौराङाव दङ। गोबां समफोराव रायजोनि दाब दाब जायगायाव जिनाहारि खालामनाय, उन्दै हिन्जावसा लांखारनाय बायदि समाजनि इनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबादिनो गोबांथार समफोराव जिनाहारि खालामनाय जाथाया जोंनि बिटिआर ओनसोलावबो जाबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेराफारसेथिं दुथांफोरखौबो पुलिस हानजाया आयेन बादियै हमनानै साजा होबोदों। नाथाय बेफोरबादि इनाय हाबा मावग्राफोरखौ साजा होनाय नुसेयावबो खायसे दुथां सुबुंफ्रा बेनिफ्राय गोजान जानानै थायाखै। बेबादिनो फिन चिरां जिल्लानि बिजनीनि सिङाव थानाय दंसिफारायाव सोमजिदों मोनसे दुंहाव थासारि, जेराव सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि अजदाव सोमजिदों जायगायाव दुंहाव थासारि। मिथिनो मोननाय जादों दि बिजनी महकुमानि 1 नं दंसियापारा गामियाव सासे हिन्दु हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि अजदाव सोमजिदों दावराव दावसि, जेराव गामिसेनिनो कालिल आली मुंनि सासे मुस्लिम सुबुङा सासे हिन्दु हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि अजद मोननाय जादों। बे जाथायाव जायगानि थागिबिफोरा कालिल आलीनि थाग्रा न', गलानि न' आरो गारिखौ बुफाय बुसि खालामहैदों। बेबादिनो जाथायनि सायाव अजद दिखांजानाय कालिल आलीखौ गोख्रोङै नायबिजिरनायनि गेजेरजों खानो हायो बिजनी पुलिसआ। मख'नो गोनांदि कच राजबंशी फरायसा आफादा अजद दिखांनाय बायदिब्ला बे ओनसोलाव साइबार दायनिगिरि, गोबां हारियारि बेरेखा हाबा मावनाय, हिन्दु आइजोनि सायाव इनाय अनागार खालामनाय, जिनाहारि खालामनो नाजानाय, ड्राग्सनि आयदाफोरा सोलिबोबाय थादों। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै खुंथाय सोरखारखौ गोख्रों राहा लानो दाबि दिखांदों कच राजबंशी फरायसा आफादा। समाजारि बिजों फेसबुकनि गेजेरजों सिनायजानाय जन खारजि बिथांखौ फेसबुकनि गेजेरजों नंखायै फोसावनायखौ नुनो मोन्दों, जायखौ लानानै दासान्दि गोबां स्प्रेड एबा भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों फेसबुकनि गेजेरजों। जानो हागौ गोबाङा सावगारि पस्ट खालामनायखौ नुनो मोन्दों। बे पस्टखौ लानानैनो जन खारजि बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फिन मोनसे क्लेरिफिकेसन होनायखौबो नुनो मोन्दों। बिथाङा बुंनाय बादिब्ला माखासे इउपिपिएलनि मेगन गोसाफोरासो नंखायै ब्लेम खालामनो नाजादों। आं रावजोंबो बुजायाखै आरो रावनिबो गाज्रि हाबा मावाखै, बेबादि बुङो जन खारजिया। जेराव दुथां सुबुंफोरा पस्टआव ओरैबायदि लिरदों दि बिपिएफनि आइटि सेल खोरोमदाव मोसाहारि एबा फेसबुकआव जन खारजि नार्जारिया मोनानि समाव बिपिएफनिनो मोनसे नखराव फिसाय गैयै सुबिदाखौ लानानै आइजोखौ दर नारबाय थानाय समावनो गामिनि सुबुंफोरा मिथिना हमनानै बुयो। नाथाय बिथां जन खारजिया बेफोर गासै बाथ्राया नंखाय होननानै बुंनायखौबो नुनो मोन्दों। मंगलदैयाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। देरगाव जिल्लानि सनापुर ओनसोलाव सासे बिफा आरो फिसाज्लाया फुख्रियाव दुगैबाय थानाय समावनो जिउ गोमानो गोनां जादों।
खौरां मोननाय बायदिब्ला सनापुरनि जायगायारि थागिबि धीरज चहरियाया रबिबारखालि गावनि 5 बोसोरनि गथ' कृषिमान चहरियाखौ बिखुङाव दिखांनानै फुख्रियाव दुगैदोंमोन। बबेखानि जेब्ला बिसोर दुगैगासिनो दंमोन अब्ला सानैबो हरखाबै दैयाव गबोयो। बे जाथायाव बिफा धीरज चहरियाखौ जायगानि सुबुंफोरा गोब्राब थासारियाव रैखा खालामनो हादोंमोन। फारसेथिं दुखुनांथावै गथ'आ जायगायावनो जिउ गोमायो। धीरजखौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटीनि गंसे सोरखारि नङि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो बिथांखौ जोथोन लानो थाखाय देहा फाहामसालिनि आइसिइउआव दोननाय जादोंमोनब्लाबो नाथाय जोबथारनायाव रबिबारनि मोनायाव आइसिइउआव बिथाङा रुंसारि जायो। बे बिखा-खामथाव जाथाया गासै ओनसोलावनो दुखुनि साया लाबोदों। बिजेपिनि गाहाय मावख'आव खुंजानाय मोनसे खौरां मेलाव मिरु मन्त्रि आश्विनी वैष्णवआ आय रेहाय आरो डिजिपिनि सोमोन्दै गोबां बिबुंथि होदों। आय खाजोना रेहाय होनायनि सोमोन्दै सोंनाय फिननायाव मन्थ्रिया बुंदोंमोन दि 2025 आरो 2026 मायथाइनि रां बावजायाव होनाय आय खाजोना रेहायजों लोगोसे जीएसटी हारफोरखौ जुक्तिगोनां खालामनाया भारतनि रांखान्थिखौ गुबुन मोनसे थाखोआव लांगोन। 2014 मायथाइनि सिगां खाजोना खान्थिया जोबोद गोब्राबमोन, जाय मुवाफोराव गोबां थाखोनि खाजोना जाबसिनदोंमोन। जीएसटीआ बे बिखान्थिखौ गोरलै खालामदों। बेराफारसेथिं बिथाङा बेखौबो मख'दोंमोन दि गासैबो सानफ्रोमबोनि बाहायनाय मुवाफोरा फैबाय थानाय फोसाबनायफोरनि सिङाव जीएसटीआव खमायनाय नुनो मोन्दों। बेनि अनगायैबो मन्त्रि आश्विनी वैष्णवआ खौरां मेलाव बुंबावोदि डिजिपिआव 20 लाख कौटि रां दाजाबदेरनो थाखाय गोदान फोसाबनायफोरखौ मावफुंनाय जागोन। जीएसटी फोसाबनाया भारतनि रांखान्थिखौ आरोबाव दावगाहोगोन। आबुङै रांखान्थियारि नोजोरजों जोंनि डिजिपिआ आथिखालाव 330 लाख कौटि रां, जायनि गेजेराव 202 लाख कौटि रांखौ बाहायनो हायो। भारतनि गाहाय रेस वाकारफोरा बुहुमनां एथलेटिक्स चेम्पियनशिप 2025 आव बाहागो लानो थाखाय टकिय'आव सफैबाय। कच रनाल्ड वेगेलनि दैदेननायाव शर्विन सेबेस्टियन, प्रियंका ग'स्वामी, रामबाबु, सन्दीप कुमार बायदि रोंग'थि गोनां एथलीटफोर दं। शर्विन सेबेस्टियनआ 20 सेप्तेम्बराव हौवाफोरनि 20 किल'मिटार रेस वाकआव बाहागो लानो थाखाय थियारि जानानै दं। 20 किल'मिटार आरो 35 किल'मिटाराव हायुङारि रेकर्ड लाखिनाय प्रियंका ग'स्वामीआ 13 सेप्तेम्बर खालि आइजोफोरनि 35 किल'मिटार खारनाय थाबायनायाव बाहागो लागोन। रामबाबु आरो सन्दीप कुमारआ 13 सेप्तेम्बर खालि हौवाफोरनि 35 किल'मिटार बादायलायनायाव मासिनि थाखाय बादायलायगोन, जेराव रामआ बुहुमनां चेम्पियनशिपआव नैथि खेबनि थाखाय बाहागो लागोन आरो सन्दीपआ थामथि खेब बाहागो लागोन। बुहुमनां एथलेटिक्स चेम्पियनशिप 2025 खौ 13 निफ्राय 21 सेप्तेम्बरसिम टकिय'आव खुंफुंनाय जागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।